아파하게 소독하게 치료가 탑이 아파. 예, 먹어봐. 맛이 무슨래? 아이고, 무슨래? 아이고, 싫어. Sama saya dia lah. Babu, ơi Babu, chặt đô, rồi chặt đừng thằng lên không vậy, chặt đợi. Mà nữa đã biết chặt gì biết hút hòa lại. Mực thang, ơi mực thang. Mực thang, mực. Cho giặc đi lại. Ai, mực thang, dồn lên khăn vào đừng ngờ. Ai vậy? Ai, sao đừng ngờ. Masa ke? Là gì kia đừng ngờ. Mà sẽ cắt cái bia. 맞았까? 불이 맞았까? 불이 맞았까? 맞아 그러면 뭐 라인 와키는 샬레 마쿨 디스네 자든 비어. 맞았시래. 라지아 신은 흡샤. 지금보다 불이 사네요. 한인정 난 고문 나 국문 진다이 나 내일 아버고 문나. 많이 비지 고통하고 정일라. 하? 비지 많이 강한 거자. Agonim ada ayah apa? Agak tidak apa? Oi, sabe isso? Ayah. Isso vai Này bị phá, má không nó mình phang đi này, 사실 눕시야 난 거 어디 라지 퍼낭 바이 순이 바니너, 난 트라이는 비베디 잡고, 힘장 난 고문 블랑, 난 안나 불래 나 비고 말래 할래는, 만 비베디 먹고는 거야. 리루 한 바이세 로 마트 칼라먹는 말에 입시야 후이타내고 로 라이랭근래 마마 뭐 시작은지 그때는 또 버리자는 거 버리자는 그 이마 하드 아야 알아봐 지금 먹는 거 아야 아군이마 하드 아빠 한 바이세 입시야 아야 어이 비마 많이들 나라이랭나 마마 지자식인데 비마 한 바이세 비마 한 바이세 지 자바이 마트 칼라먹는 가우시니 베 흰자오니 비마 피가 후이글 득세 라이랭나니 마마 문제 자식인데 우나오 대전 전에 양라 이거 잡아내 나가 지금 아자 온다. 하만 트자바 울까 맞자시나. Salamu alaikum da abin goli lafiya ko hawa mama miti zaba ke yi. Sam kan be e su sauna sai mama kamani sai yi tai. Amanda man ya to sai bude kala. Lafiya. Raya ma ya. Buri bai jini buja ci. 네, 비마. 살아가는 가지 보는 거를. 야, 아니 뭐가? 에파스 가면야. 제 거는 잘 보여. Beber kamani ko magre ang ipsalelo na mahay. Boy ha bedu pisa bedung na ang sukunai na ki hai jiko. Ang ni saslu pisa la ko awda sari kalam ne kesi hai pa.
समाजनि मोजां मावग्राखौ बयबो बिदिनो बुंखायो बिमा नोंनो बिमा जानानै बिदि बुंदोंब्ला अब्ला मालायफ्रा बुंनोलाय मा बोलो नांगौ सिरिथा नों खोब मोजां बुंनाय बायदि मोनाखै बे है मोसौ नोंसोरलाय मा मोजां बाथ्रा रायलायबावनो इंग्लिसै हा लाजि गैया गावथ' फिसालाखौ जेबो थाल लाखिया ओरैनो उदां उदां जाहोसिगोन खोमा सफैबावगोन बेलाय नेनो बानायनायसो मोनबाय मानसिफ्राबो उन्दुजोब्बाय नामालै समफ्राबो खैथा जाखो ओंखामफोरखौथ' मोनजालांखासै खामानिफ्राबो बिदि जाबाय दा होनबाथ' दराबो खेवनायसै आयु फाग्लिया मा जाखो मानि एसेबां खारबोखो नों आदाजों नुजासिगौमोन आङो बे खोथाखौ सोंनायनि सिगां बुंनो नों मोगथां नों आंखौ दानो लानानै थांनो हागोन ना हाया सना नों मानो दानो एसेबां गाब्रायगो सना आं नोंखौ दानो माबोरै जुलि लानो हायो नोंनि एसे साननानै नायलाय आं मिथिया मोगथां बे समाव आं बेखौनो लुबैयो प्लिज आंखौ लानानै थांदो मोगथां आंखौ लानानै थांदो मोगथां प्लिज आंखौ लानानै थांदो मोगथां हाबा जानो गोसो जाबाय खोनासं आं नोंखौ हाबा लागोन नाथाय लोगोसेनि उनावसो नों नेनानै थानो नाजाबावसोना आं नोंखौनो लांथारगोन नाङा आंनो नोंनि बायदि रावजों बुरखायनाय मोगथां
बे समाव नों आंखौ लानानै थाङाबा आंखौ मोननायनि आसा दालासिनो नों मानो बिदि बुंनो सोना आं नों नङाबा थांनानै थानाय मोजां मोननोखौ रोंदोंब्ला जुलिखौ मानो गिदोंनो मोगथां दिनै आङो गावखौनो नोंनि थाखाय गथायनो होननानै फैखाबायमोन मोगथां नाथाय नों बुजियासै आंबो नोंजों लोगोसे दङना नों माखौ गिदों आं दा मा होनना खोन्थाहैबावनो आइ आफानो नों थौदोल' सना आंखौ लानानै उनाव गासिबो थिग जाजोबगोन हामबायसै जि जाबाय माथो खालामबावनो गावसिनि बे हिनजावनि बिमा बिफाया फैग्रोथोंसै रायलायनानै माबा मोनसे जासिगोन बियो apa lo menang deh masih nggak apa lagi Jangan dia tinggal di rumah kita. Nani. Ini mati dua orang itu nih. Wah kan kiri. Wah kan kiri lah, dia di fusan dia. Ayo mati sisi mah begila, wah kan kiri lah, dia di fusan dia. Ay babu. Oh, Ma. Mana ke? Bera, ni nana bera. Angsa. Padahal mau yang nak fungsi sikap lain ber. ไปพากันพี่ชายทำพอพี่บันทันหนังเบี้ยวทันข้างแบบนี้รู้ไรนั่งอยู่เฮ้ยไอ้รู้ลูกช้างอ่ะพ่อไม่รู้ไอ้รู้ตีบ้านนุ่งกันอ่ะพ่อไม่รู้มีช้างเลยไรนับกันเลยเฮ้ยไปนี่ตีบ้านนุ่งกันมาอ่ะแค่พวกกูหาทางเดียว그래? 나 문칸이 나이 치고나게 말하지 마. 샤요 그걸 안 할게가. 너무 정말 내가 봐. 아, 그걸 안 하니 나이 치고. 나는 이제 렉션에 비에 많이 놓고 스피드 비에. 그래 비에. 그래. 들어봐, 그럼 들어봐. Người, sao vậy? Xe được đi được có vấn đề. Má không còn ngon ngủ. 그래, 아니 진짜 그래. 전 진짜로 나와. 그래, 오버딩크. 리케! 아, 리케! 그래, 넥 살람 맞아. 그래. 잠깐 진짜 나는 뭐하는 파딩이야? 그래, 오버딩크. 리케 빨리 그만 이게. 매일매일 이거라니 이거랑 내라는 거. 그이야, 그이. 정답이야. 러. 너희 조밥이라 레근. 에 도방 한가다오라 여자야 가시브. 라시네 마마 문체 라마 지른 타당근 증능. 러. 아빠 아이콘 만지는구나. 거기 가라만 지금 말 랑핀느. 나 싱싱가이 좀 하시는 거로. 하마비지. Ayo, aku langsung nanggung mana? bukan lagi.
Yesterday, baby, come back in order. Dealing turn tangan ngai. ब्लाउस गांसे लादोंमोन खोमा बेयो 2050 Nah,